खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबायफोर स' लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय थ' बे गोदान भिडिअआवहाय मा लाबोदों बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ हेपि इन्डिपेन्डेन्स डे स' जोंनि भारत देशा आजाद जानानै 74 इयार्स जाबाय स' मेनि कंग्रेचुलेसन अल इन्डियान थ' रायजोफोर भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंसोरनाव मोनसे खोथा रिक्वेस्ट फार्स्ट भिडिअ बेखौनो नायदोंबा आंनि चेनेलावहाय थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थानोसै स' लोगोफोर नोंसोरनि गेजेराव बे जिनिसखौ आनबक्सिं खालामगोनसै बे मा जिनिस बेखौहाय दा मोनथिगोन बिनि सिगां गोरलैनो बे इन्ट्र'खौ नायदो इन्ट्र'निफ्राय स्टार्ट खालामगोनसै फनखौ आनबक्सिं खालामगोनसै बे जाबाय गेमिं हेडफन कस्मिक बाइकनि ब्रेन्ड थ' बेनि मडेला जाबायहाय G4000 आरो बेनि मडेला GS410 थ' मोनथामनि गेजेराव बे मोननै हेडफनखौ लाबोदों बिनि आनबक्सिंखौ नुनो मोनगोनसै नोंसोर बे भिडिअआवहाय माखौ नांगोन बे गोजाखौ ना बे निलाखौ थ' बेखौ आनबक्सिं खालामदिनि आंनि फेभारिट कालारा फार्स्ट गोजा थ' आं अभियासलि गोजाखौ खालामगोन थ' नेक्स्टआ बेखौ खालामगोन आरो बे जाबाय कस्मिक बाइकनि गेमिं हेडफन थ' स' लोगोफोर बेनि मडेला जाबाय G4000 स' बेखौ आनबक्सिं खालामगोनसै भिडिअखौ नायबाय थादो थ' बेनि सिगां आखायाव लानानै खालामगोनलै टेबोलाव जिरायबाय थाला मा ओंखारो नायदिनि बिराद गोराथार पेकेटाव मोनसे लाभ लेटार मोनफादों लोगोफोर बेखौ नाङा आरो बेखौबो दोनहरगोनसै नैबे नायदो हेडफना बे जाबाय नोंना पिसिनि बेनो कानेक्सनफोराबो गोबाङैनो दंथारो आरो बे थारा नाय बेसे गोलाव बिराद गोलावथार स' लोगोफोर बेवहाय मोनसे USB आरि दङ पर्ट बा आरो मोनसे बे जाबाय नोङो 3.5नि माइकनि आरो बे गोथाङा जाबाय नोंना आरिनि थ' बेनि स्पिकारनि स' लोगोफोर नेक्स्ट प्रडाक्टआ जाबाय नेक्स्ट प्रडाक्टआबो सेम ब्रेन्ड और सिमिलार हेडफन थ' बेनिबो कस्मिक बाइकनि बेनि मडेला जाबाय नोंहा GS410 बे मडेला आरो बे मडेलखौ खेवनानै दिन्थिगोनसै बेखौ आनबक्सिं खालामग्रोदिनि आनबक्सिं खालामनानै बेखौ नायगोनसै बेनि मा दङ बेनि बक्सआवहाय बिराद बार बारबाय थ' हेडफना नै हेडफनजों बिनि लोगोआव आरो जेबो गैला आरो स' लोगोफोर बेनिबो मोनसे लाभ लेटार मोनफादों नांगौबा आं हरनो हागोन आरो बे जाबाय लोगोफोर लेपटप आरो अनलि मबाइलनिल' बे मबाइलावबानो कानेक्ट खालामजागोन स' माइकबो दं बयहा बेनि थाराबो बिराद गोलाव थ' नोंसोर मबाइलाव गेम गेलेयोबा बेखौ ओरै गानदो मबाइलाव सोनानै गेम गेलेनायदो थ' बे 3.5mm जेक माइकबो इनक्लुडेड जोब थ' बिना बे मोनसेनो जाबाय नोंना आरिमोन ट्रिपल पिन कानेक्ट थ' माइकनि आलदा आरो आरिनि आलदामोन स्पिकारनि स' लोगोफोर बे फनावहाय बे पिनाखौ सोगोनसै आरो गेम गेलेनानै जों बहाथो खर'आवसो थ' बेहा सोबाय आङो नै सोनानै गेम गेलेनानै नायबाय गेम गेलेदों थ' गेम गेलेनो बे हेडफना मोजां आरो मेथाइ माबा MP3 मिउजिकफोर खोनासंनो बे हेडफना नङा अनलि फर गेम स' लोगोफोर बे मोननै हेडफनाबो सिमिलारथार आरो बेखौ नोंसोरो बायनो हागोन बिदि लिंकआ डिसक्रिपसनाव होनो हागोन आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला आरो मोनसे खोन्थानो बावदों लोगोफोर आंनि चेनेलाव मोनसे डनेसन खालामनो लुबैदों नाथाय हरबा जा हायो थ' लिंकआ डिसक्रिपसनाव मोनगोनसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायला
प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल आइकनखौ बुनानै अल नटिफिकेशनखौ खालामनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन बेफोर भिडिअआ बिराद गोलाव जागोनसै थ' बे हेडफननि मबाइलखौ मोजां मोनबाय मोननैबो सेम खिन्थु मोनसे पिसिनि और मोनसे बे मबाइलनि थ' मबाइल भार्जनखौ आं आरि खालामगोन गिव अवे खालामगोन बेखौ गिव अवे खालामगोन जोङो जेब्ला आङो 1000 साबस्क्राइबार कमप्लिट जागोन थ' आं बेखौ गिव अवे खालामहरगोन निउ ब्रेन्ड एकदम नोंनि न'आव फैगोन थ' अर्ड बे भार्जनखौ आं हरना बे अर्डआ आंनि थाखाय थ' नोंसिनि थाखाय निउ फैगोन आरो थ' बे चेनेलाव बिदिनो टेक रिलेटेड भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनदो आरो आंनि भिडिअआ बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द